दुखुनांथाव खौरां। सानसुमा बसुमतारीया गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैना थाबायनो हायै थासारियाव दं। बाक्सा जिल्लानि 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय भगपुर गामिनि थागिबि सानसुमा बसुमतारीया गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैना थाबायनो हायै थासारियाव दं। गावनि बेरामखौ नायनो थाखाय गोबां फाहामथाय लासेयावबो फाहामनो हायाखै होनना फोरमायदों। नखरनि हालोदा मोजां नङा, गावनि बेरामखौ नायनायाव गोबां रां रुफा खरसा जाबाय, हा हु फानबाय, थेवबो बेरामखौ फाहामनो हायाखै होनना खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बेनिखायनो बिटिआर सरकार आरो गासै रायजो राजाखौ गाहायाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव जा एसे हायो अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायहरदों। खुलुमबाय, आंनि मुङा सानसुमा बसुमतारी, भगपुर गामिनि आं बरपेटा बाक्सा डिस्ट्रिक्ट भगपुर गामिनि खख्लाबारि कनस्टिटुवेन्सि। आङो सासे बेरामाव भुगिनानै थानाय सुबुं। आंनि आथिङा थोंनैबो हिप जइन्ट थोंनैबो डेमेज जादों। थोंसे अपारेशन जाखांबाय। बे थोंसे अपारेशन जानायाव दिनै मास मोनब्रै जाबाय, थेवबो मोजाङै हामबोआखै। आरोबाव आङो बेनिफ्राय गोदानै सिकित्सा लानो थाखाय आंहा दा रांखावरिनि जोबोद आंखाल। आवगोलावबो जा एसे हा दं बेफोरखौ फाननानै सिकित्सा खालामनाय जादोंमोन। आंहा न'खराव रांखावरि आरजिग्रा रावबो सुबुं गैया। बिमा बिफा बुरि दङ, बोराय बुरि। दा रायजो राजानिफ्राय आङो अनसुंथाइ लुबैयो, जाहाथे आंखौ रायजो राजाफ्रा अनो, आंनि देहाया मोजां जाबोफिनो। बेखौ आं रायजो राजानाव खावलायबाय। बिटिआर सरकारखौ आं बेखौनो खावलायनो सानो, जाहाथे आंजों लोगोसे आंबायदि गोबां सुबुं बेरामिफोरखौबो अनसुंथाइफोर होनानै बेरामफोर फाहामनायाव हेफाजाब होथों। आंखौबो दिनैनि आंनि बेलायाव आङो अनसुंथाइ एसे मोनजानो लुगैयो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय, मानगोनां प्रमद बर' सारनिफ्राय आं बेखिनिखौ खावलायो। आं बेमाराव गोलैनाया 9 मास जाबाय आरो अपारेशना आंनिया मास मोनब्रै जाबाय। मोजाङै रिजाल्ट आं दाबो मोननो हाथ'वाखै। अपारेशन जानायखौबो आं थाबायनो मोजाङै हाया। नैबे वाकारजोंसो आं दाबो एसे एसे थाबायो आरो खिनो थांनो हाया, हासुनो थांनो हाया। न' सिङावनो खिनाय हासुनाय खालामनो गोनां जायो। दुखु खस्थ' सोलिनानै दङ। फिसा सासेखौ गेदेरखौ माबायाव होदोंमोन, इउएन एकाडेमि राबां बर' बाजाराव। बिनि फरायनायाबो दिनै आद्रा थाहां जागासिनो दङ। आंहा रांखावरिनि जेबो दिहुननाय जेबो राहा गैयिनि थाखाय दा खुदिया सासेखौबो आं फरायहोनो हागोन ना हाला, बे आंहा जोबोद सिन्था जादों आरोखि, आंनि देहाखौ लानानैबो। राजानिसिम बेखिनिखौनो खावलायहरबाय, जाहाथे आंखौ बयबो रायजो राजाफोरा अनसुंथाइ होनानै आंखौ बे खैफोदनिफ्राय आंखौ बासायो जेन। बेखिनिखौनो आं बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो
भटगाव फेस्टिव आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 8822018193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।